खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ पस्टमर्टेम घुस लानायनि केसआव हमजानायनि उनाव नगाव मेडिकेल कलेजनि प्रफेसारखौ सासपेन्ड खालामदों। नगाव मेडिकेल कलेजनि फरेन्सिक मेडिसिन बिफाननि गाहाय डक्टर मनज कुमार सिन्हाखौ बावैसो घुस लानायनि दायाव हमनायनि उनाव सासपेन्ड खालामनाय जादों। सासे थैनाय सुबुंनि नखरनिफ्राय पस्टमर्टेम रिपर्टखौ सोलायनो थाखाय घुस लानाय समाव हमजानायनि उनाव सिन्हाखौ खानाय जादों। बिथांखौ खानाया नखरनि सासे दुखु गोनां सोद्रोमाया नगाव जिल्ला कमिशनारनि सेराव अजद होनायनि उनाव जादों। डक्टर सिन्हाया पस्टमर्टेम रिपर्टखौ सोलायनो थाखाय बिसोरनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन। बिथांखौ हमनायनि उनाव मेडिकेल सोलोंथाइ बिफाना मोनसे मावख'आरि बिथोन होनानै बिबुंगोराखौ थाबैनो सासपेन्ड खालामो। नैथि खौराङाव दङ आनजादनि पेपार लिक जानायखौ होबथानो थाखाय सरकारा लकसभायाव बिल लाबोदों, गोख्रों साजा होनायनि थांखि लादों। दुलाराय हादोरनाङै दावराव-दावसि आरो निट पेपार लिक जानायखौ लानानै जानाय हेंथा सोमावसारनायनि गेजेराव मिरु सरकारा मैया 27 जुलाइखालि सुबुं आफादाव सुबुं आनजाद प्रिभेन्सन अफ आनफेयार मिन्स सोदांनाय बिल 2026 खौ लकसभायाव थिसनो। मिरु रायजो मन्थ्रि जितेन्द्र सिंहआ बे बिलखौ सदनाव फोरमायथि होदों। 2 बोसोर गोजाम एन्टि पेपार लिक आयेनखौ सोदांनो नागिरनानै बे बिलआव दायनिगिरिफोरखौ गोख्रै बिजिरनो थाखाय मोनफ्रोमबो हादोरसायाव फास्ट ट्रेक बिजिरसालि गायसननो थांखि लानाय जादों आरो साजाखौ बांहोनाय जादों। सोदांनाय बिलनि थांखि बादियै सोंथि बिलाइ लिक केसनि नायबिजिरनायखौ दाननैनि गेजेराव फोजोबनाय जागोन। थामथि खौराङाव दङ नलबारिनि बैसोगोरा नोगोरारिफोरा आसामाव हरखाब दैबाना रैखा खालामनायनि थाखाय लिंहरदों। नलबारि जिल्लानि गागि नोगोरारिफोरनि मोनसे हान्जाया आथिखालाव आसामाव सोमजिनाय गिख्रंथाव दैबानानि खहा जानांनाय सुबुंफोरनि थाखाय थाबैनो हेफाजाब होनो थाखाय गोसो गोरबोजों आरज गाबहरदों। बे खावलायनायाव मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव गोबां नखरफोरनि सायाव मा गिख्रंथाव गोहोम गोग्लैदों आरो बिसोरखौ न'-बां आरो जिउ खुंनायाव गोबां खहा खालामदों बेखौ फोरमायो। बैसोगोरा सुबुंफोरा गावबा गावनि हारि माहारि आरो गुवार ओनसोलाव दुखु दाहाखौ नुनानै सुबुं माहारिनि मददनि गोनांथिखौ फोरमायदों। बिसोरनि खावलायनाया बैसोर सुबुंफोरनो गोनांथार राहानि गोनांथिनि सायाव बोलो होदों, जायफोरा गुदि गोनांथिनिफ्राय लानानै गोलाव समनि थाखाय फिन थांना थानायनि नाजानायसिम गासैखौबो खोमाना लाबाय। आसामनि गोबां गुबुन जिल्लाफोर बायदि नलबारियावबो दैमाफोरा देरनाय आरो थाबथारै अखा हानायनि जाहोनाव गोबां जेंना सोमजिदों। दाथायारि खहा, आबादनि खहा आरो थागिरिफोरनि जायगा सोलायनाया मोनसे गोनां जिंगासिनांगौ जानानै दं। बैसोगोरा नोगोरारिफोरनि बे हाबाफारिनि थांखिया गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनि दुखु दाहाखौ नोजोर होनाय आरो थि समाव आरो गोहोम गोनां आखाय होनो थाखाय सोरखारि आफाद, सोरखारि नङै आफाद आरो गुवार सुबुंफोरनि मदद लाबोनाय। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ साथाम हमदों, नगाव अपारेसनाव गोबां हाथियार मोन्नाय जादों। आयेन नङि हाथियार गोसारनायनि बेरेखायै मोनसे मख'जाथाव अपारेसनाव आसाम पुलिसआ साथाम सुबुंफोरखौ हमनायाव जाफुंसारदों आरो नगाव जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद बोखांनो हादों। खौरां मोन्नाय बादिब्ला फोथायथाव संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै बे गोख्रै मावफारिया लानायनि जाहोनाव साथाम दायनिगिरिफोरखौ हमनो हायो आरो उनाव आयेन बेरेखा हाथियारफोरखौ हमनो हायो। जब्द खालामनाय हाथियारफोर आरो गुलि बारुदनि रोखोम आरो बिबांनि सोमोन्दै नंगुबै फोरमायथिखौ आबुङै फोसावनाय जायाखैब्लाबो मावख'गिरिफोरा फोरमायो दि बे बोखांनो हानाय हाथियारफोरा आयेन बेरेखा हाथियारनि फालांगिजों लोब्बा थानाय नेटवर्कफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खहा जादों। पुलिस बिबानगिरिफोरा हाथियारफोरनि गुदि, बिसोरनि थांखिजानाय मोनग्राफोरखौ मिथिनो आरो हादोरसानि सिमानि सिङाव एबा बायजोआव खामानि मावबाय थानाय जायखिजाया गिदिर सिन्डिकेटफोरखौ सिनायथिनो थाखाय बे आयदानि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायदों।
हमजानाय सुबुंफोरा दासान्दि सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं, जाय गुवार फाव फान्दायनायनि सोमोन्दै आरोबाव गोनांथार खौरां मोनबावगोन होनना मिजिंथिनाय जादों। बाथि खौराङाव दङ सेलफि लानो नाजानाय समाव कुमार भास्कर बर्मा दालांनिफ्राय सेंग्राया ब्रह्मपुत्रआव गोग्लैयो। खौरां मोननाय बादिब्ला सासे 17 बोसोर बैसोनि हौवासाया कुमार भास्कर बर्मा दालांनिफ्राय ब्रह्मपुत्र दैमायाव गोग्लैलांदों। बे दुखुनांथाव जाथाया जादों जेब्ला सेंग्राया मोनसे सेलफि सेबखांनो नाजागासिनो दंमोन। गिख्रंथाव जाथायनि उनाव जायगानि बिबानगिरि आरो इमारजेन्सि सिबिथाइफोरखौ थाबैनो थियारि खालामनाय जादों। मावख'गिरिफोरा मिथिहोयो दि गोमानाय लाइमोनखौ नागिरनो थाखाय गुवारै नागिरनाय आरो रैखाथि होनाय हाबाफारि जागायनाय जादों। द'थि खौराङाव दङ आसामआ एभारेस्टनि लामा दिन्थिगिरिखौ मान बाउदों। गिबि मन्थ्रिया रुपामणि गौरनि थाखाय 10 लाख रां आरो पुलिस एसआइ पस्ट फोसावदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मैया आसामनि सिगांसिन आइजो रुपामणि गौरखौ, जाय बावैसो माउन्ट एभारेस्टखौ गाखोदों, आइजोनि थाखाय मोनसे जारिमिनारि माइलस्टोन महरै बाख्नायदों। मोनसे जर'खा मान बाउनाय हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बिथांनि सोमोनांथाव साहस आरो बाउसोमनायखौ नोजोर होनानै हादोरसा पुलिस हानजायाव साब इन्सपेक्टर एसआइ मासिनि थाखाय आरो 10 लाख रां बान्था होगोन होनना फोसावो। स्निथि खौराङाव दङ थैनायनि अनजिमाया 68 जाहैबाय। गाज्रिसिन खहा जानांनाय नाजिरायाव जिउ रैखा मोननाय सुबुंफोरा थाग्रा खुलि, जि-जोमनि थाखाय आरज गाबदों। गोजौ आसामाव गुबैयै बयनिख्रुइ गाज्रिसिन गोहोम खोख्लैजानाय मोनथाम जिल्ला चराइदेव, शिबसागर आरो जरहाटआव खहा खालामग्रा दैबानाफोराव थैनायनि अनजिमाया बांनानै 68 जाबाय, जेराव चराइदेव जिल्लानि महमरानिफ्राय आरोबाव मोननै देहाफोर मोननाय जादों। बे समावनो गासै दैमाफोरा खमायलांगासिनो दं आरो खैफोदनि थाखोनिफ्राय गाहायाव बोहैगासिनो दं, नाथाय नुमलीगड़आव धनसिरिआ दासिमबो खैफोदनि नेरसोननिफ्राय गोजौआव बोहैगासिनो दं। रबिबाराव फोसावनाय सोरखारनि बे दैबानानि रिपर्टनि बादिब्ला गं 9 जिल्लाफोर चराइदेव, गलाघाट, जरहाट, शिबसागर, हजाइ, कामरुप, नगाव, कामरुप मेट्र', डिब्रुगड़आ दैबानाजों गोहोम गोग्लैदों। फारसेथिं नाजिरा आरो डेम'आव दैबानानि दैया खमायनो हमदों, नाथाय बेनि उनाव सोमजिनाय जोबस्रांनायनि जाहोनाव रोजा रोजा नखरफोरा आबुङै लोरबां जालांबाय। नाजिरायाव जायगा सोलायनानै थाग्राफोरा आदारनि रेशननि अनगायै थांना थानायनि गुदि गोनांथिनि थाखाय गोनांथि जानाय मुवाफोरनि थाखाय गोनांथि आरज गाबगासिनो दं। जों थोजासे जाग्रा मुवाफोर मोनबाय, दा जोंनो जोबोद गोनांथि दं बिसना, उखुम लुनायनि थाखाय टिननि सिटफोर आरो गाननो थाखाय जि-जोमफोर होनना सासे जायगानि सुबुङा हादोरसानि गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैनाय रिलिफ हानजाफोरखौ खावलायनानै बुङो। नाजिरानि थासारिया गिख्रंथाव जानानै दं। बिहुबर नेपालि गावआव हारसिङै सा 21 सुबुंफोरा गोमानानै दं आरो गंसे नखरनि सा 5 सोद्रोमाफोरनि जेबो खौरां मोननाय जायाखै। जिब-जुनार आरो मानसिनि गोथै सह'फोरा गासै जायगायाव मैला थुख्रानि गिलिर थोरफोनि सिङाव फबना थायो, जायनि जाहोनाव गोबां मोनामनाय सोमजियो आरो सुबुं सावस्रिनि थाखाय मोनसे गेदेर खैफोद सोमजिहोयो। बे खैफोदनि दुखुखौ बांहोनानै जायगानि सुबुंफोरा फोरमायदों दि खाबुगोनां सुबुंफोरा दैनि बेले-बेजे जानायनि गेजेरावबो खहा जानाय नखरफोरनिफ्राय लुथिनाय खामानियाव नांथाबदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।